Kupri Surya. Hombe belai. Stolena dong एसे खयथा थांबावगोन आरो बैसोआ दं ना थांबाबो जालालै बियो सार एसे जागोन नै दरसेल' दङ दरथाम दरब्रै दरथाम थांबानो ओमफ्राय देरनांगौल' देरनांगौ देरब्रैबा फिसा जायो मथा मथि बियो लस गैया मोजां जागोन लस दरथाम जथेस्थ'खा दा देरबायथ' बियो आरो बैसोआनो जायाखैना देरखागोन बियो बे सानबेसे जाखो एसे साइज बेदर अबे गायनाया 50-60 दिन ओइ जि थाङाखैलै 50 दिन जायाखै 50 दिन जायाखैलै सप्तासेसो सिगां गायजादों खोमा ने जानुवारि हा जानुवारि नङालै डिसेम्बराव गायदों डिसेम्बर नेला सिगां बेनोथ' डिसेम्बरनि क्रिसमासनि गोसोआव दंना गैया गायाखैना लाबोनानै नों हरनाय लोगो लोगो क्रिसमासनि उन ना सिगां गायनाय क्रिसमासनि उनाव होमब्लाथ' माबा जाबाय 40 दिननि आन्दार 40 डेज बे जोलै उनाव फैनायखौ लायनानैसो आरो साननै लास्टनि ना लास्टनि 40 दिनखौ लमजों दा 40 दिनाव बेसेबां थांदों लस गैबावासो आजे बिदिनो थांगौबाय देरनायखौ बहा फात्ता आलु बेदरखौ नंगौ देरबावगोन ना बियो बैसोआनो जायाखैबा नै बियो जादा बियो जादा साबसिन खालाय बेदराव दाख्लै नायथारदों सुरिया नङा बे हाइस माबाथ' बियो मा होनो बेखौ सार्टिफाइडथ' बियो बे सार्टिफाइड सिट बियो